मर्निं लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङै दंथ'यो। दिनै जोंहा फुजा दङ आरोना। दुखियाफोरखो संनानै जाहोगोन आबैया, गथ'फोरखो ड्रेस होगोन, जाहोगोन गासिखौबो। ओमफ्राय आङो 5टायावनो सिखारनानै दुगैनानै हरावनो लाइट लगायनानै गार्डेनफोरखौ लिरखांजोब्बाय, लामा सिबखांबाय। ओमफ्राय दा सिङाव फैबाय, नै लाइट लगायनानै सिङाव साफाय जागासिनो। झाड़ु पसा खालामनोसै। 9टानिफ्राय सिबनाय लिरनाय बन्द जानांगौ, बेनिखायनो हरावनो सिखारनानै खामानि मावदो आरोना। नै पहरानो जायाखै, खोमसिथार। लाइट लगायसो आङो। सिबनोसै लिरनोसै। स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादोलाय, दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। खैटामोन मेथाइया? ओइ मैया मेथाइ। कानफुलि गानदों माथो नोङो मैया बायनायखौ। जि बरिया नुदों नै, खोनाबाय ओरैजालाय। साहा लोंनोसै नै फुंनि मेथाइया। आंनो खावसे। साहा लोंनोसै एबार। टेस्टि मेथाइया। मैया आर'जआव थांदोंमोन ना, आबैया लाबोदों प्रसाद। ओंखाम होगासिनो, आबै आबौआ रानगासिनो किचेन रुमाव। अच्छी करेगा। ओंखाम होनाय आथुर जादों नै, गथ'फोरनो लांजोब्बाय बाहेराव गार्डेनाव जिरायनानै होदो। नै गथ'फोरा ओंखाम लायै लायै थांसिगोन आरोना। बयबो रेडि जाबाय थांनो थाखाय। पुरि हालुवा सावनानै गथ'फोरनो रानखांबाय आबै आबौआ। गासै हिन्जावसाफोरा 10 जन, ओमफ्राय हौवासा सासे आरोना। श्री कृष्ण जागोन बे हौवासा सासेया। दा जोब्बाय आरोना। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन आरो।